बेथ' आं मोजांखौनो बुंगोन जेनेबा बिजेपि पार्टी जनता पार्टी हिसाबै मोनसे समाव जोंहा बेयाव अफिसबो गैयामोन जेबो गैयामोन कार्यकर्ताबो गैयामोन दा अफिसबो जाबाय जोंहा कार्यकर्तायाबो बांबाय जोंनि जिनोखि मावथिफोर बिथांमोनाबो बांबाय चिरां दुवार हिसाबै जोङो बिजेपिनि मण्डल अफिस बानायनो हानानै जों गावखौनो गोजोननाय मोन्दों आरो बे जायगायाव जोङो जोंनि जिनोखि पार्टी जनता पार्टीनि जिनोखि स्ट्रेंथ बेखौ जोङो बारायलांबाय थागोन जेसे हायो जोङो प्लान पलिसि खालामनानै सेस्था खालामलांबाय थागोन बेखौ मोनसे समाव लिडारफ्रा थिग खालामगोन बेखौ हाइ कमान्ड दं गोजौआव लिडारफोर दं बेखौ डिसिसन लागोन किन्तु जोंहा पार्टी लाइनाव खामानि मावनांगौ दं हिसाबै बिटिआर ओनसोलाव जोङो बे पार्टी लाइनाव खामानि मावबाय थादों किन्तु मोनसे सम फैगोन जेब्ला लिडारफ्रा बुङो बेयाव जोङो गासिबावबो गेलेजोबगोन बे लिडारफोरनि खोथा जागोन बा जोंनि हाइ कमान्डनि खोथा जागोन दा जोङो आपातत जोंनि दलखौ बोरैहाय जोङो मजबुत खालामनो बे पलिसिखौ लागोन आरो लागासिनोबो दङ खारन चिरां हिसाबै जोङो फुरा माने दा कन्टिनिउआसलि माने बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों जयनिं प्रग्राम वार्कारफोरखौ जोङो एक्टिभ खालामनो थाखाय जोङो सानफ्रामबो अहरह जों सेस्था खालामबाय थादों बोरैहाय जोङो पार्टी जनता पार्टीखौ बोरै एस्टाब्लिश खालामनो हायोबा बे सैथो नङा मालाबाबो सैथो नङा बियो नेशनेल पार्टी होननानै जे बाव नोङो डेम'क्रेसिसो भाई डेम'क्रेसियाव नों बयहाबो राइट दं बे नेशनेल दल बा फिसा दल बेजों खोथा गैया आसामाव मोनसे समाव एजिपि दंमोन एजिपि जोबदों होननानै बाव जे असमिया मानसिफ्रा जोबलांदों बेथ' नङा बाव हारिसाफोरनि माखासे दलफोर दङ बे जोबदों होननानै जे बे हारिसाफ्रा जोबलांगोन बे नङा खारन पार्टी जनता पार्टीनि उद्देश्यआ बे नङा उद्देश्य लक्ष्यआ बे नङा मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै बोरैहाय जोङो भारतबासि हिसाबै बा उन्नति मोनसे जायगा हिसाबै जोङो एस्टाब्लिश खालामनो हायो बे उद्देश्ययैसो खामानि मावो खारन पार्टी जनता पार्टीया सोरखौबा नाख्रेबनानै सोरखौबा गादबनानै बेबायदि राजनिति खालामनो नागिराखै बयखौबो समानै लांनानै समान नोजोरै लानानै खामानि मावलांनो थाखाय रेडि आरो बिटिआर ओनसोलावबो नाय नोंथांमोना खारन मोनसे समाव बिएसि एकर्ड जादों बिटिसि एकर्ड जादों बा बिटिआर एकर्ड जादों बिजेपिनि दैदेननायावनो मोनसे समाव बिटिसि जादों बिटिआर जादों अब्ला नों माबोरै बुंनो हायो जे नोङो हारिसाफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे उद्देश्य दं होननानै मालाबाबो बुंनो हाया जाथावना नङा आरो अपोजिसनाथ' मा बुङा जों गाबोन समनिया बायसान्स जुदि माबा थायोब्ला अपोजिसनाथ' नों बुंनांगौ खोथाफ्रा बेफोरनोसै बेखौ बुंखागोन बिसोर साभाबिक बिसोरनि बुंनाया साभाबिक बिसोर बुंखागोन खारन गावनि माने वार्कारफोरखौ लाखिनांगौनि खोथा थाबाय गावनि माने उद्देश्यफोरखौ बुंफोरना होनो थाखाय बिसोरबो उद्देश्य थाबाय बे हिसाबै बिथांमोना बेफोरखौ बुंलाबायखागोन आरो आबां जाबां खोथाफोरखौ बुङो बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबनायनि खोथायाथ' एकदम मिसा खोथा बियो ओरैनो जास्ट ब्लेम होनाय जोङो बेखौ बिजेपि हिसाबै गनायनो हाया खारन भारतआवनो बा ग्लबेल वार्मिंखौ मोनसे लक्ष्य लाखिनानै भारत बा जोंनि देशआवबो बा आसामावबो जोङो बेफोरबायदि प्लान्टेसन बा बिफां गायनाय मा गायनाय हाबाफारिसो मावो बिदि बिफां लाइफां फोजोबस्रांनाय बा जोंनि नेचारखौ फोजोबस्रांनाय जोंनाव उद्देश्य गैया बेखौ बिथाङा बुंलाबायदों बे आनफर्चुनेट आरोखि बे गावनि खोथा आं नायाखैमोन नुवाखैमोनबो दाख्लैबो आं एसे बुंखाबाय जेनेबा बिथाङा जुदि बुंदोंबा बेयो आनफर्चुनेट बिजेपिया मालाबाबो बे उद्देश्य गैया आरो रावबो बिजेपिनि वार्कारा बिदि मावाखै बिथाङा जेबो प्रुफ होनो हाया आरो दाथ' नोङो बिजेपि हिसाबै मोनसे जोंनाव बिटिआरआव मोनसे अबस्थामोन मोनसे समाव गाज्रि मोनसे परिबेसमोन बे परिबेसा दा गैला मोजां मोनसे परिबेस फैबाय बेयाव जोंहा आसामाव बिजेपि सरकार थानायनि थाखायनो गोख्रों मोनसे सरकार थानायनि थाखायनो जिनोखि समाज बिरोधि खामानिफोर बे खामानिफ्रा गैया जालांबाय लासै लासै जोबस्रांनायनि लामायाव बेयाव सान्थि मोनसे परिबेस एस्टाब्लिश जानो थांगासिनो दं जाबायखौनो बुंनांगोन दा बेखायनो बे सान्थि परिबेसाव बयहाबो लाब जागोन उन्नति जागोन दा जों बेखौ बरायनांगौसो दा पार्टी जनता पार्टीया सान्थि लाबोनो हादों बे ओनसोलाव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजोनि सहयोग मोननानै बे ओनसोलाव सान्थि लाबोनो हादों बेनो जथेस्थ' बुंनो थाङोबा आरो बेजोंनो जोंहा जोंनि इक'नमिक जिनोखि रांखान्थि बेबस्था बेफोर जौगालांगोन जोंनि लामा सामा दंग' दंला गासिबो उन्नति जालांगोन बिजनेस बेफार बानिज्य गासिबो उन्नति जालांगोन लासै लासैब्लाबो बेफोर आरो